त्रिपुरा हा गोनां त्रिपुरा सल मगल मुक्ति खालायजाक दिनै त्रिपुरा रायजोनि 14 लाख 15 लाख त्रिपुरा मगल मुक्ति खालायजाक तांगै दिनै हानि बुबाग्रा जेबा हानां फिनां खायजा बिजेपि खायनो रक त्रिपुरा हास्तिनि जे रेकर्ड दं गोबां रासिनि दल खायफैया बेयाबा बिजेपि रक जेबाबे महराबना हानां फिनां खायजा त्रिपुरा रायजोआव आमते रेकर्ड वासिफोरनि यागवायसि बसिनि हानि बुबाग्रा जों साबने हाव तङै दं जों बुबाग्रा हाव तङासि बुबाग्रा सुदु राजनीति खायो आमतिया बसिनि हानि मालिक सेकाम बपुला राजा बपुला बुबाग्रा बगल राजनीति खायोसि बरासि दिउ सांबाय खायदं बरासि दिबनि जिनबाय खाया महाराज इतोना बग रासि खायदं या सिम त्रिपुरा सारंनो थिनां जोंरनानि सिम त्रिपुरा सारं थिनानो काम खायना बगै बस्ताय निया करे खरसा बुबाग्रा दतै हावा आसुगो सातंवाति मानसि खस खायदं सांबाय खायदं सिम त्रिपुरा खायदं थे सिम त्रिपुरा तंगरनिया बुइनि रिमोट बाय बुइनि चुकलि बाय बुइनि बसंनि बरक उस्तारिया महाराज न बुइनि बसंनि बरक खक्ति सारिया साबो सार सिम त्रिपुरा सारवायसि सारनि कबाय बुइनि बसंनि बरक बाय आं बिजेपि खायदं सारामु दङ राजनीति खायदं अधिकार दङ नर बिजेपि खायो बिजेपि जागा बिजेपि खायदं जों केना माना खाया भारत हाव जेकुन बरासि खायनायनि अधिकार दङ फेबा त्रिपुरा हा अ हानि मालिक महाराज बचिनि मतानि समान हायसि बचिनि मताय बचिनि राजा बुसकां सालते बते वयसा आमि तमुंखा आं परा सावहाय मियाव सावकंना त्रिपुरा हा जो ते वयसा आमि रिपिट नखा सिनि बुबाग्रान के हानां फिनां खायजा जों किदु नासि तंलाक जों त्रिपुरा सा पुइला जों त्रिपुरा मथा जों त्रिपुरा सा सि तंलाक बुसकां सालगे